आथिंसिम खेबनांगौ माबाफैलाय हगारगोन जाम्बि जिरायगोन बियो हानाय मोनलायदों नोङो फैदो मा फैदो दे थाबाय नायलाय आखाइखौसो हमो दे फैदो आथिंखौनो थिखोनो हाया बोरै जाखो हमदो दान्दायाव हमदो दिं दिं होनदो दे मा गियो बिदि लेंहरगोन आं थाङा लांफै फै नै मामि नै लांफैथ' ए नै बेलाय मेथाइ बेलाय लांफै न लांफैथ' खाफाल मा जाखोलै जादों नै फैद' मोननोसै मामि मोननोसै मोनसे खम्बलाव आखाइ जायाखै नामा दिलिना ना खम्बलाव खानसै मोनबायना फैगोदा लादो मोनफैबाय जोंना मोनफैबायना